बयनिसिमबो नुजाफैनो हानाय आंनि देरसिन आंनि उन्दैसिन मादैमोन आयंमोन आरो सोरबा आबैबो थानो हागौ आबौबो थानो हागौ आगैमोन बयनिसिमबो आंनि गोसो सिंनिफ्राय गोदान बोसोर बैसागुनि अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय आरो आङो दिनैनि खुंफुं आफादनिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरो मानो होनबा बिसोर नङामोनब्ला आङो दिनै सफैयामोन नोंथांमोनजों रंजाफानो आङो खाबु मोननाय नङामोन बेनि थाखाय आङो दिनै जिहेतु आङो दिनैनि कमिटिया बे बैसागु कमिटिया आंनो नैबे फिल्डखौ होदों नैबे चान्सखौ होदों नोंथांमोनजों रंजाफानो थाखाय दा बे चान्सखौ होनायनि थाखाय थेंक इउ सो माच आङो एफाबां गोजाननिफ्राय फैदों दा नोंथांमोना दा आंजों फुर्ति खालामगोन ना खालामा आं बेखौसो सानदों जोबोद गोजाननिफ्राय फैदों आङो ओमफ्राय एसे मेंनायाबो दाबो खाराखै उन्दुनायाथ' मोजां उन्दुमोनखायाखै नालाय ट्रेनावहाय एकदमबारे मावबाय थायो मोजां उन्दुनो मोना ओमफ्राय दसे रेस्ट लादों लानाया खिन्थु आङो दा गिबियावनो निमाहा बिखागोन जुदि खननायनि गेजेरावहाय माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना आंनि साननानै निमाहा होगोन होननानै होगोन ना आरो रंजाफागोन ना भाइया मोसागोन ना ओरै आखाइ थिखोनाल' जानाय नङा खिन्थु मोसानांगोन ओरैजायबो मोसागोन ना आरो गेजेरनिया मादैमोना नुलाय लांला आङो नैबे लाइट्सनि थाखाय जि हक आसा खालामो बयबो आंजों लोगो लाफागोन होननानै दे होमबा मोसानोसै ने
Betul nunga, mama lagi ya. AK-47 nama. Nunga na? South film ni actor ni dong na dia biolai. Dong na dia. Dia kacau musana gede. Iki gozan-gozan thaba janai nunga. Korean ni sengra baidi dong na dia. Korean type ni sengra dong na dia. जोंहा रिंखां फंबायजों आंजों दायो जोंहा करियाननि खानायजों मेथाइखौबो रोजाबगोन दे खोनाखाबायना मेथाइखौ खोनाखादों दा बैसागु मोसागोना मोसाया एबारावलाय आं खिन्थु मोनथिया आंबो मोसागोन नोंथांमोनाबो मोसाफानांगोन मोसागोन ना ओरै खालामनाल' जानाय नङा मोसाथारनांगोन ओरैजायलाय